हादरसानि राजखान्थियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सिउलि महिलारि 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबनि BPFनि बिजाथि सिउलि महिलारि सासे गोख्रों आइजो महरै सिउलि महिलारिनि एजेन्डाया मा जागोन दिसपुराव मन्त्रि महरै रायजोखौ सिबिनो गोसो सिउलि महिलारि बड' लाइभ 24 नि गाहाय सुजुगिरि किंकन मोसाहारिजों जर'खा सुंद' मोगा-मोगियाव सिउलि महिलारि आं दंफैयो 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबाव आरो विधानसभा बियाबाव गोख्रोङै फोसावदिं सोलिगासिनो दङ BPF हान्जानि दोलोनिफ्राय आरो बेबायदिनो जोङो दा मोननो हादों क'क्राझार विधानसभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि मानगोनां सिउलि महिलारि मेडामखौ जों मोननो हादों आरो बेबायदिनो गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिं मेला सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो फैगौ 9 एप्रिलाव खुंफुंजानो थांगासिनो दं आसाम विधानसभा बिसायख'थिया आरो बे 9 एप्रिलनि बिसायख'थिखौ लानानै गेजेराव सानब्रैल'सो दंबावो आरो बे सानब्रैनि गेजेरावनो बेबायदिनो राजखान्थि दोलोफोरखौ मैखोमै फोसावदिं खालामबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समाव जोङो गिबियावनो हामलायनाय जासिदों मेडामनिसिम थेंक इउ मेडामा गोबां बिसायख'थि फोसावदिं सालायगासिनो दङ सानब्रैल'सो गेजेरावनो मेडाम नों माबायदि नुदों बियाबाव आं मोजांखौनो नुदों जेराव थांदों बेफोर बिपुल समर्थन मोनदों रायजो राजा ओंखारनानै फैजोबदों बियो टाउनावनो जाथों गामि सिङावनो जाथों जेरावबो आं बिपुल समर्थन मोनदों फैबाय थानाय समाव मेडामनि एजेन्डाया मा जागोन गुबै खामानिया फार्स्ट एजेन्डाया टाउन डेभेलपमेन्टआव थांगोन दिनैहाय जोंहा टाउनावहाय अनेक लेकिंस दं ड्रेनेज सिस्टेम मोजां खालायनांगौ टेम्परारि फ्लाड जानायखौ मोजां खालायनांगौ जों मोनसे जेरावबो टाउनावहाय CCTV केमेरा प्लास लाइट हिन्जावफोरनि सेफ्टि एन्ड सिकिउरिटिनि थाखाय बेनि उनावहाय वुमेन्स एम्पावारमेन्टनि सायाव आं खामानि मावनो सानो आरो युथ्सफोरनि सायाव आं खामानि मावनो सानो थारैनो मेडामा आइजो माहारि महरै बेवहाय बिजाथि महरै मोननो हादों आरो बेबायदिनो BPF दोलोनिफ्राय गिबिसिन दा बेवहाय बिजाथि महरै बादायनो थांदों मेडामा मा बिजाथि महरै मोननो थांनाया आंनि थाखाय बिराद गोग्गाथाव दिनैहाय आंखौ BPF पार्टिनिफ्राय हिन्जावफोरनि जानानैबो मोनसे आङो टिकेट होदों आरो बेनि मान सन्मानखौ आं रैखा खालामगोन आरो हिन्जाव माहारिनि थाखाय खामानि मावलांगोन फैबाय थानाय समाव आइजो माहारिजों लोगोसे लाइमोनफोरनि बेलायाव माबायदि खामानि मावनो होननानै सानदों मेडामा लाइमोनफोरनि बेलायावहाय जेनेबा निखा नियुग माने जायना क्वालिटि दं बिसोरो जब मोननांगौ आरो जायहा माने ड्रप आउट स्कुल ड्रप आउट कलेज ड्रप आउट मानसिफोरनि थाखाय दस्रा धरननि जों फाइनान्सियेल हेल्प खालायनांगौ जाहाथे जौगासारनाय जायो आरो गामि ओनसोलाव जाय लाइमोनफ्रा फरायजोबनो हायाखै बिसोर जाहाथे दस्रा धरननि जेनेबा खेथि बाथि खालायनानैबो बिसोरखौ माने उन्नत माननि खेथि बाथि खालायनानै जाहाथे गावनि साबलम्बी जानो हायो बेफोरनि थाखाय आं हेल्प खालायगोन दा बिटिसिनि डेभेलपमेन्टनि खेथ्रआव दा बेखौ लानानै भटार रायजोफोरखौ मेडामा मा खावलायगोन आं खावलायो दे बयबो ज' जानांगौ खौसेथि जानांगौ जोंनि लक्ष्यआ जुदा जुदा जालायनाय नङा ज' जानानै जों जे खामानिखौ मावबा जोंनि बिटिसिआ आरो 10 बोसोर आवगायना लांगोन बेखौसो जों नायनांगौ दा मेडामनि मोखाङाव बेरेखा दोलोमै UPPनि बिजाथि थांनाय 5 बोसोराव MLA जानानै दंमोन बिथां लरेन्स इस्लारिया मायबाफोर गोहोम गोग्लैगोन नामा मेडामनि बेलायाव गोहोम गोग्लैनाय नङा दिनैहाय जेबो आं नुवाखै बिदि गोहोम गोग्लैनाय खारन गामियैनो जयनिं खालायगासिनो दङ निस्सय गामियाथ' बयबोथ' थगायजोबा बयबो गामियै जयनिं खालायगासिनो दङ बेबो बिना सर्ते होमबा निस्सय बिसोर आंखौ सापर्ट खालायदों बिथांनि बेलायावथ' आङो बिदि सापर्टखौ नुवाखै बिसोरो थारैनो बुंनांगोन मेडामखौ जोङो बेबायदिनो समाज बिजोङावबो सिगांनिफ्रायनो गोबां समाजारि खामानि हेफाजाब खालामनाय मदद खालामनाय नुनो मोननाय जादों बेबायदिनो थोंजों मेडामा दा राजखान्थियाव फैनानै गिबि आरो MLA टिकेट मोननानै मेडामा बे बिजाथि बादायनो थांदों मा बुङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे गावखौ माने दायित्वबोध मोनसे फैदों आरोखि रेसपन्सिबिलिटि दा बे रेसपन्सिबिलिटिखौ मारैहाय खालायनांगौ आंहा मास्टार प्लेन थानांगोन दा आंहा गोरों गोरा समाज सिबियारि आरो इन्टेलेक्चुवेल मानसिफ्रा आंखौ अनेक मदद खालायदों आरो बिथांमोनहा आंखौ साजेसन होगासिनो दं दे माबायदि खामानि मावोबा जोङो मिनिमाम टाइमाव मेक्सिमाम खामानि मावनो हायो समाजनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हायो आरो रायजो राजाखौ फैबाय थानाय समाव माबायदिहाय सिबिनो होननानै मेडामा सानदों सिबिनायाथ' रायजो सिबिनो होननानै मानसिया पलिटिक्सआव फैयो पलिटिक्सआ आरो इजि बुस्थु नङा दे आङो जिरायबाय MLA जानानै जिरायबाय बेबायदि नङा बेहाय फैनाया बिराद दायित्वनि खोथा रेसपन्सिबिलिटिनि खोथा ओंखायनो आङो माने खुब सानै हयै खामानिखौ मावगोन जे खामानिखौ मावोबा 10 बोसोर परे बा 20 बोसोर परे रायजोनि थाखाय फायदा जागोन
जोबथियाव मोनसे सोंथि मेडाम फैबाय थानाय समाव थारैनो MLA बिसायख' जानायनि उनाव मेडामा मन्थ्रि बिनायनि मोनसे आसा दं नामा? मोनोबा आं दायित्वखौ माने दायित्व सहकारे मावगोन। थारैनो मन्थ्रि मोनोबा मेडामा बिबान लानानै खामानि मावनो थाखाय राजि मावनो थाखाय। दा बिदिब्ला भटार रायजोफोरखौ क'क्राझार 3 नं क'क्राझार बियाबनि भटार रायजोफोरखौ मा खावलायगोन मेडामा? बयबो ज' जा खौसेथि जा आरो भटखौ हो आरो भटखौ बयबो होनो थां। बे 5 बोसोर परे मोनसे गणतान्त्रिक अधिकार फैयो, बेखौ बयबो भटखौ होनांगौ। भट होआबालासे न' जिरायनानै थानो नाङा, बयबो फुङावनो फैनानै भटखौ होनानै थांनांगौ। गोजोननाय थाबाय, थेंक इउ मेडाम। मेडामा गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायबाय आरो बेबायदिनो गोख्रोङै फोसावदिं सोलिगासिनो दं आरो बिथाङानो जाहैबाय 3 नं क'क्राझार बिधान सभा बियाबनि NDA जों मदद होजानाय BPFनि बिजाथि मानगोनां BTCनि चिफ हाग्रामा महिलारि ओनसोलनि BC NDAनि मदद होजानाय BPFनि बिजाथि सिउलि महिलारि बिथां आरो बिथाङा गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायबाय आरो बेबायदिनो गोख्रोङै बिजाथि महरै बिथाङा बादायनो साखाफारा एबा बिथाङा गोख्रोङै फोसावदिंखौ सालायगासिनो दङ। फैगौ 9 एप्रिलाव थि जागोन बिजाथिफोरनि खाफाल, लोगोसे सिउलि महिलारि मेडामनि खाफालाबो फैगौ 9 एप्रिलाव 3 नं क'क्राझार बिधान सभा बियाबनि रायजोफ्रा थि खालामगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो बेबायदिनो रोखायै लानानै फैबाय थागोन नोंथांमोननि सेराव।